जोंनिया मोनसिगोनानो ओंख्रिया बांद्राय गोबाव गैला आरो ओरैजाय दंबावो नै रुटि टनटना दासो एवगासिनो जोंनिया बसआ टें टेनेन बरिया हेपि निउ इयार टुडे ओरैजाय दङ दाउ लकेल बेदर आरो खुसिया संबावनांगौ जों सङै खावैसो लांनानै दाबसे जायगायाव बरिया इन्टारेस्टिं जागोन बरिया जोंनिया बसआ एवगासिनो बरिया डेन्जार डेन्जारलै खाट्रा गाइस फाइनालि जोङो ब्रिज मोनफैबाय बरिया जों निउ इयारनि पार्टि जानो नागिरदों साइकेलजोंसो साइकेलजों बरिया कालचार थावनांनि कालचार थायोब्रा फाइनालि जों थांगासिनो जानुवारि 1 तारिखनि खाना जानो खखाव दारि गोलाव गोनां लायनाय दंना लामाया टनटनालै ओरैबो बा फाइनालि थांगासिनो जोङो ओरैनोथिंनिया एकदम जाहार गोजा बियो भारतनि साहाबाथाय इयो एकदम भुटान मोनहैयो ओरैजाय आरो बे ओरैजाय बर' गामि नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो जों साइकेलजोंसो फैदों दे साइकेलजों बिराद मोजां मोनो जोङो बेरायनो सम मानि kok जानिया pibu ngali ieu Pibura. thaisu Wah, paisa chicken tandoori जाबाय ब्रा एसे जौ फेनायनि जाहैबाय चिकेन नो
चिकेन डाइरेक्ट फेन्दाजों आथिंजों होनो थेंक इउ होदो ओ बाय वाह वाह मोनखानाय दा ओइ हाब दैयानो सारायसे होदों इंटरेस्टिं भेरि इंटरेस्टिं खोना होदो इंटरेस्ट सारायसे होदो थाथ' दे ओ भाई साहब सोंलायनायनि इदि सिगां गोलाव या अरदोलै खनसे वाय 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 बोजाखो बिदिजोंलाय दोरि खेबनानैथ' माबायदि खेबदों खेबनो दंगलांसो खेबखोनामाखो खायथ्रानो खायथ्रा नङाब्रा इन्टारेस्ट बेलाय एसे दानस' जायोब्रा आंना बोरो आंनिखौ मोनासै माथो नोंना नाम दंलायो नामा आंनाव थाहैखो औ दे नाम थाबावो मोनसे मोनगोरबायलै आंनाबो बिदिनो मोनसे दङब्रा र' गबो होबाय नामारा नोंलाय हा लामायाव जारला जागोनलै नोंजों